मासे मानै माथाम माथाम माब्रै माबा सयता सातता नै फिथिख्रि माबा सिन बोलायनायनि हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' लोगोफोर माने गोबाव जाबायमोन आरो माने आं भिडिअ लाबोथारिया लोगोफोर दिनै माने नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर माने हराव मा अखा हादोंमोन ना लोगोफोर माने दुब्लियाव माने दै जादोंनो लोगोफोर माने दै जाबाथाय जोंनिखि ना मोनखायो लोगोफोर माने हाजोनिफ्राय फैनाय ना मोनखायो लोगोफोर दुब्लियाव थांनायदां लोगोफोर ना मोनदो होननायखाय माने फुङावनो आइया होनफैदो लोगोफोर माने ना ओंखारदो बाबु सिखार होननानै होनदो लोगोफोर दायो आं सिखारदो ओमफ्राय दुब्लियाव थांनो नागिरदो लोगोफोर फल' लानानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था मा ना नोंथांमोना माने बेलेग जायगाफोराव माने बे नाखौ मिथियाबो जानो हागौ लोगोफोर माने जोंनिखि माने उदला ना खान्दा होनो आरो बेखौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों आं देखायलांबाय थानाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना माने आङो खोथियाखौबो देखायनो नागिरदों लोगोफोर माने दाखालि बय फोनाया बेसेबांसो लावखो माने खोथियाया नै लोगोफोर जोंहानि खोथिया नै बेखिनि लावबाय माने फुनो हानाय जाथ'वाखैयानो नै बेनि खोथियाया लोगोफोर एसे गोलाव जाजोब्बायानो नै लोगोफोर नै लावजोब्बायानो नै खोथियाया बेखिनियालागै फोदो नै गासै लोगोफोरनि खोथिया नै लावबायानो लोगोफोर दायो जोङो ना हमगासिनो आरो माने नै फल' लाखादो आरो नै बे फल'जों माने हमनायदो नै दुब्लियाव ना जाजोबदो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माने जों ना हमनायखौ नोंथांमोननो माने देखायलांबाय थानि Sampai berapa? Ulang bay? Ini kita masih dengan bun. Ulang deh. Mana? Gua karena no. Mau nih hajo kade. Halo dah. Nih bau bau. Dengar. Hah? Dengar. Enggak. लोगोफोर नै दायो जों नै उदला नाखौ मोनबाय नै नायनाय माबायदि नै नोंजे नै मनायाव सोबाय आरो मोखौ हरनाय Iya. Oh ya itu tuh. Keptek. Ini keptek ah. Oh ini keptek. लोगोफोर दायो जों नै नाखौ सानैसो खैथा मोनदो माने मासे ना आखायाव दोन आखायाव नायो मासे मानै माथाम माब्रै माबा सयता सातता नै फिथिख्रि माबा सिन बोलायनायनि सातता आठथा नौता दसता गैला ना फिसाफोर दङ मनायाव दोननिसां 11 मनायाव दोननिसां यु ज' लोगोफोर नोंथांमोना बे नाखौ सिनायना सिनाया नायनाय लोगोफोर मा ना दे बेयो लोगोफोरनो इयो
बे माने भुटान सकि हाजोनिफ्राय फैनाय जोंनि माने नै उदला ना होनो इखो बेलेग साइडखि मिथियाबो जानो हागौ बे नाखौ सिनायाबो जानो हागौ लोगोफोर बे नानि नामा माने उदला ना नै नाखौ सिनायोना लोगोफोर आरो गिदिर गिदिर दोङो माने इयो फिसा गोजासो दिनै माने हराव अखा हादोंमोन ना अखा हाबाथाय माने नाया बिदि ना फैखायो जोंनिया दुब्लियाव लोगोफोर नै खैथा इयो खैथा पिबा नायनाय नाया 13तानो दायो जों लोगोफोर 13ता हमबाय नै माने बेयावनो माने ओंखारदोंमोन नाया लोगोफोर नै मुस्रिबो सोंदो लोगोफोर दायो माने हमबाय आरो माने 13ता ना हमबाय लोगोफोर नै इयावनो माने इ दैयावनो माने नै मुस्रिबो सोंदो माने बियो माने जोंनि सकि हाजोनिफ्राय फैयो लोगोफोर बे नाया गोबाङा सिनायाबो जानो हागौ बे नाखौ लोगोफोर बे नानि नामा माने उदला ना होनो आरो लोगोफोर ओमफ्राय ना खान्दाबो होनो इखो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर आरो जों दायो हमबावनि लोगोफोर नाखौ माने दावथ'वाखै हमबावनि जोङो हमबावगोन ना बुरजा हमगोन ना हमा बेसे बुरजा बुरजा हमगोननो फैबायाबो रोंखासै गथ'आबो हाग्रायावनो बोथारमोन थांबाय आरो जिगाब जिबौआ आयै मिथिबाय जिबौआ नायनो थांबाय मा जिबौ दैनि जिबौआ जिबौ नानोबो थाना दे बिबा Sampai berapa? लोगोफोर नै जोंहानि दुब्लियाव माने ओरैबायदि दै जालायबाय अखा हानानै नै ना फैदो दायो जोङो ना हमदो लोगोफोर नै सता दनाबो खैथा मोनखो मनायाव सां नायनि सां नायनि नै लोगोफोर ना हमदो जोङो नै उदला ना मोनबायानो नै फल' लाखादो नै सिब' नै जोंहानिया नै रकिया आरो किया नै उन्दुना दोङो खामानि जायाखै नोङो उन्दुना दोङो एन्सार फै खारबाय गिनानै लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर नोंथांमोना माने चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला लोगोसे बेल आइकनखौ थुना अल लांनानै ला बिदिनो माने नोंथांमोननो गोदान ब्लग लानानै फैबाय थागोन आं लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनोमोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय